Kenapa mana kalau bisa saja tahu main kolom. ওই সিএম স্যার একটু চলে অনুষ্ঠান থেকে একটু তোমরা হাতে দিয়ে দিই আমরা কিছু ঠিক আছে না সিএম স্যার না যাবে কিছু কয়েকটা প্যাকেট না লাগে কয়েকটা প্যাকেট তো আমরা ওই ফটোর লাগে আর কি এই কিষান হাজি নম্বর हॉस्पिटल कोविड सेंटर टोटल मिलुई एबाव माने लाइक अराउंड 70-100 ऑप्शन दिखा हम बुबागरानी तरफ होते कोविड सिचुएशन कोविड सेंटर तय अक्टोबर टीटीआरसी जो हॉस्पिटल तमनी 1 मंथ हांति खेमंग रिजागनाय हम जरा पेशेंट और जरा इंचार्ज तमनाय जरा स्टाफ तमनाय नाइट गार्ड जरा चिनी टीएसआर पुलिस जरा तमनाय जनो हम प्रोवाइड खेजने मौजूद करते তিনি বছর কয়জন আমরা জায়গা তিনি अराउंड 100 জন আর 90x দুইটা মিলে খেরেংবাদ তাই কোভিড सेंटर ना होय खोनागाय जों जिबिराव रिजांनाय तर खाम जों माने बुबागरानि जे दागि मुंमै जों आम सामु खायनाय जतन साइमानो कोरोना भाइरस नि पेंडेमिक तंगमानि ताबो कोरोना भाइरस बाङै तंगमानि बागै चिनरो एडिसिनि तांजाक नारवाय तंग थाइनोबो सरकार अबनक निनि क्वारंटाइन कोविड सेंटर नामे रिजाखा और कोविड पॉजिटिव मानजांने रगनो तनि जागो एके और तिनि जराते ताबक जराते एस नाउ 31 जन पॉजिटिव केस दङ और खुमलुं तै जिरानिया आमचेनि जे पॉजिटिव मानजांनाय कोरोना पॉजिटिव मानजांनाय रनो और तनो के महाराजानि फासिंगति चिनि बुबाग्रानि फासिंगति मानिक कुटनि अंगै तिनिनि सिमि तालसा जरा नारवाय तंगथाय तै खेरेंबार साकनाय नगो साक हामिया फायनाय साकनाय जांनाय रगनो बरक सालब्रुमब्रुम नो माइचारिनानि बागै बुबाग्रा लोकरनि फासिं ताबो याक फलगरि माबायनो जों बुबाग्रानि अंगै तिनि बुबाग्रानि टीम तै चिनि सीएम सार तै आं जों जतनो माइ याफारै तिनिनि ओ चें सामा पामदानो जों याफारै लेखा बुबाग्राना हामबाय अबहायके लोकरगनो सुबाय तंमानि बागै साखामियाङै तंनाय रगनो सुबानानि बागै चिनि सीएम सार किसा साथो लाइक हामबाय तिनि जों अर चिनि हेल्थनि एएम तै चिनि बुबाग्रानि अर तंनाय जत चिनि यर्सराव फायै तिनि साथाइरो फायखा चिनि कोविड सेंटर तंनाय चिनि एएम नि बखाक्तै साइमाखा 31 ताबो कोविड सेंटर और तंफैबाय बरनो तिनि निसिमि तालसा जरा सामंनि व्यवस्था खायनाय तैबो खेरांबार हॉस्पिटल अमन रग जतन साइमाखा चिनि एएम नि बखक्तै खनावै गे जों बुबाग्रानि जे सुबासु जागा नो अम हाइजरा हायाव हंके जों सुबा मानि नो गोबां मा बर' रग ताबो फानो चिनि बुबाग्रानि सुबा मानि न खाकाहाम याफा थाइ तंमानि जागारो या खाकाहाम याफा याङै दं हायफानो जों चिनि बुबाग्रानि बखाक्तै जों चिनि लोकरनि हामखायनि बागै जों जे फ्रफ्रनो बुबाग्रा दागे खाहंके जों अम हाइजराव जरा हाया जों जाल जराव फायै सुबा फाय दिनै बहायनो जों बुबाग्रा दागे मानि बायनो जों दिनै मानिक कोडनि हयते साजानाय तो मानि न जों अरनिवा जेंसावै द फायखा अम हायखेनो बसकाङो बतै बसाम काहा तांमानि नगनाय जे फ्रचिनिति प्रासारक जों जालंनाय निनि कोरोना माजावै फांखा जे कुनु प्रकारे नों जों जाम खाहंके चिनि बुबाग्रानि टीम अम हाय जों जाल जराव तंनाय जतन हामबाय।